खुंगा 62थि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि जथुम्मा बानजाय आबादनि गाहाय नेहाथारि जानानै बिटिआर हालामनि गासै रायजो राजाफोरनि क्रिसमासनि गाहाम हामलायथिनायखौ गिबियावनो बावग्रोदों आरो बयनिसिमबो जाहाथे इसोरनि अननायाव बयबो गाहामै गाहाम देहा लानानै अराय सम हारि आरो माहारिनि खामानिखौ मावलांबाय थानो हायो बेनि थाखाय आं गाहाम हामलायथिनाय जासिहरबाय। रानि खालायस्रि फोथाराव जे बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालि जथुम्मा बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों खुंनो थांगासिनो दङ दा प्रिपेरेसन माबायदि सोलिदों दायो आरो बर्थमान जोङोहाय बे जथुम्माखौ खुंफुंनायनि थाखाय खोब साखाफारा जागासिनो दङ। मैयाबो जोङो बानजाय आफादनि गासैफोरबो दैदेनगिरिफोरखौ लानानै रानि खालायस्रि फोथाराव थांनानै बबेजों लामाफोरखौ खालामोबा साबसिनै जायो बेखौ नोजोर बोनानै जोङो थिग खालामहैदों आरो बेनि खामानि मावनायाबो साननै सानथामसोनि उनावनो लामा दिहुननाया जासिगोन, लामा फोसाबनाया जासिगोन। बर्थमान मोनफ्रोमबो साब कमिटियानो गावबागाव खामानि फारसे आवगायगासिनो दङ। लाइ खुन्थियाखौ माबा गायसननो सानखो आदा? जोङो सान्दों लाइ खुन्थियाखौ जिहेतु बोसोर गोदानाबो फैगासिनो दङ बे हिसाबैनो लाइ खुन्थियाखौ जों रायलायनायनि गेजेरजों बोसोर गोदाननि गिबि सप्तायावनो जोङो सान्दों आरो रायलायनायनि गेजेरजों जोङो थि खालामगोन। रायजो राजाफोरनि फारसे मा खावलायनो सानो जिहेतु क'क्राझाराव बियो क'क्राझार जिल्लानि पाटगावआव खुंनो थांगासिनो 62थि बोसोरसालि जथुम्मा ओंखायनो बे मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा खावलायगोन ना? आङो बेखौनो खावलायनो सानगोन जिहेतु बानजाय आफादनि सासे गाहाय नेहाथारि जानानै जे क'क्राझार हालामनि बा बिटिआर हालामनि जे जों बर' माहारिनि थाखाय बर' थुनलाइया जों साफ्रोमबोनि थाखाय सिबिथाव आरो बेखौ बरायनानै लानाया जों साफ्रोमबोनि मावनां हाबा आरो बे जथुम्माखौ खुंफुंनांगौनि थाखाय साफ्रोमबो बर' माहारिनि सानसुमै आरो जोंनि साफ्रोमबो रायजो राजा आं आसा खालामो बे जथुम्मा खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब होनानै बे जथुम्माया मोजांथारै जाफुंसारगोन होननानै। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।